खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर सजायै जों थांनो नागिरदों माजबाद स्टेशननिफ्राय दा टंला पानेरि जायगायाव जेनेखि बर' साहित्य सभा दं आबसुफोरनि मिटिं बेयाव थांनि जोङो साननैनि हाबाफारि दा जों स्टेशनाव दंफैयो फंबायमोनबो दं नै ओरैजाय लोगोसे मिस्टार जोमैबो दङ लोगोसे जोंना मा होनो बिस्टि बसुमतारी बिथाङाबो इउटुब चेनेल दं जों गासै साबेसे जागोन इयाव टटेल सारमोनखौ लाफानानै 25 जागोन लोगोफोर थ' ब्लगाव नुगोन नोंथांमोना सोर दं सोर गैया So guys, नायलांबाय थादो ओइफोर थांनांगौमोनलै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर स्किप खालामालासिनो सम लाइभबो लाबोनो हागौ आङो नोंथांमोननि गेजेराव दायो जों दा माजबाद स्टेशन सफैबाय आरो जास्ट दा ट्रेन फैसिगोनानो बे ट्रेनजों थांसै आरो लोगोफोर नैथियाव थांग्राफोरा नाय लोगोफोर मेरला ओरै गारि गंनैल' टंला स्टेशन सफैबाय लोगोफोर जों हगारनो ना गारि गंनै थाम जासिगोन मानसि जाबायना सफैबाय लोगोफोर दख'नाखौ जोङो गोबां जायगायावनो गाननाय जायो जेरै जोङो बागुरुम्बा मोसानो थाखाय जोङो दख'ना गोमो एबा आगर गुबैनि दख'ना गाननाय जायो आरो बे दख'नानि थाखायनो जोङो गुबुन जायगायाव जों बर' होननानै सिनायथि होनो हायो आरो जोङो दख'नाखौ गाननानै जों गावखौनो गाव गोबां गोग्गानानै लायो मानो होनोबा जोंनि दख'नाया जादों मोनसे समायना रमायना एबा मोनसे गानग्रा बे दख'नाया जादों जोङो दख'नाखौ सुदेम बारा बारलांथों आफा थांसै लोगोफोर दा जोंनि साहित्य सभानिफ्राय न'आव थांसै दायो